दाउआ थैबाय सोर बुथारखोमोनलाय आबै बुथारदों नों लानोमोन मा हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे व्लग लाबोबाय आं दिनै एसे नोंथांमोनजों दसे समखिनि व्लग लाबायसो होनना सानदों आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर नै दा सानडेनि जानो थाखाय माबा खालामनो नागिरदों हौनै बे खुमब्राखौ हानो नागिरदों बिफाङावहायनो माबा सायावहाय खुमब्रा दं बे गाखोदो गोद बोरैबा दे नुहुरखायो दा थाइबेसे दं थाइथाम दंबाव ओइ गोलैफैगोनलै र' आं दा खोन्थागोन ना हौरैसो एरहरनां आखाइनि जोगोनारा टेक्ल'क्ल' थायनानै दं सेवगोन ना बियो माबाबा एसे माबा खालामनानै दोनाबा सेवा बै थाइसेल' गैया थाइहांदोंसोमोनना बुरलुनाय जानोसै बिबारखौसो हनै जानांगौ मोजांखाना र' दै थाबानो जायो औ उनावहाय जानो हांसोजों जानांगौ मालाबा बैलाय बैना मोजां मोजां औ बैयाव दंबोखायोना दिनै नै जोंहा एकदम बयबो बेमार आजार माबा माबि जानानै दंसोगारो थारमाने बाबायाबो मोनानिफ्रायनो माबा गेस जादोंनो गेस जाखोना माखो ओरैबायदि आइखां बायखांनो फात्ताखौनो मोना जोंहा गावबो खिथाहरा माबो खिथाहरा आंहा सानदों मालाबा उन्दुनो ओंखारोबा बिदिनो हानलाबाय थायो नालाय आं सानदोंखि उन्दुलाङाखैदां मानसिया होननानैहाय आंबोथ' बारा एकथासो जाखादों नालाय आं बायदिसिना सुलाबाय थादोंमोन आरो ओमफ्रायहाय आं खोनाखादों एसे होननानै बिदि थादों आरो ओमफ्रायहाय आं सानबायखि उन्दुलाङाखैसो जों दहायसो नै सोरांसि आइयासो थाल लाबाय आइयाबो उन्दुलांबाय बयबो जों हरसे उन्दुआखैनो बेबायदिनो आइखां बायखां सानानै दङ रावनोबो खिथायाबो मुवाबो मानसिया बिदिनो उस फिस जालागासिनो होननानैहाय दा बेनो मुलिबो जाबाय जानायालाय मुलि जाबाबो बांद्राय खामानि होआ बेना सिगांनिफ्रायनो एसे बिजि थिजि लायो नालाय बियो ओंखायनो एसे खरा बेबायदि होनांगौ जायो आरोना दा मानसिया दाबो मोजां जाजोबाखै बेखायनो दा लानानै थांनांसिगोन आरो बेखौहाय फार्मासियावनो गेसनि बिजि थुहैनांसिगोन बेना बिदिनो गेस जाबाबो बिदि बिजि थुवाबाथाय हामनो नागिरा जोंफोरना एसे एनै मुलि जाबानो हामनो नागिरोना बेना बिदिनो गेस जाबाथाय ओमफ्रायहाय डक्टरनावबो लांनो होनना बुंदोंमोन आं गैया थाङासो होननानै बुंबाय गेसनि थाखायसो जादों होनना बुंखादों लेमन टि लोंबाय थादोंमोन नालाय बे दाख्लैनिफ्रायनो गोबावसै ओमफ्रायहाय बेनि थाखायनो जादों होननानै बुंदों आरोना गावहा ओमफ्रायहाय आरो मोनायावबो जानायाहाय सब समाय पटल एवनाय जाबाय थायो दैलि दा बेनि थाखायसो जाखोना माखो बेनो आरोना जाबाथाय जाबाय आरो एसे बैसो जाबाथाय बिदिनो एसे एनैयावनो जालाबाय थायोना आरो गेसफ्रा बिदिनो जायनाव जादावबाथाय जाखाबाय थाखायो नै दा नैबेखौसो जागोन दिनै हनै दा आइया दहाय लामायाव थांनानैहाय नै मा होनो दाउ लाबोबाय आरो बेयावहाय सोरबा लांनो नागिरदोंमोन नामालाय बाजार दं नालाय दिनै बेखौहाय लांनो नागिरदोंमोननो ओमफ्राय लानानै फैबाय आरो मोजांथ' हाना दोनखानोसै औ मावनायालाय मावबाय दाउ खालामसै बेहाबो बुंग्रायानो मेला जानानै दङ ओमफ्रायहाय नै मा जादों मैया हरावसो बेलासियाव आङो दुगैखांदोंल'मोन बेलासिनि दुगैदोंमोन आङो नायनोसै लांबाय आं बिदाखौ दाना नै बेयावनो खोलैनानै दोनबाय मानसिया गोलैनानै थाबाय बेयाव गाखोनो नागिरदों ना मादोंमोन बेबा नै बे खुन्थियावनो थ' खर'आहाय बेसेबा गिदिर लुनदुन बुखादोंमोन नै बेनो आइस बेग होबाय मुलि लाबोखानाय दंखायोमोन आरनिखा ओमफ्राय बरिबो लाबोखानाय दंखायोमोन हमिय'नि मेमब्रा जाजोब्बाय गन्थङा ओमफ्राय दा बुनायालाय बुगाबाय आरो ओमफ्राय एसे थै माबा बिदि
थैयाथ' जमा जायाखै जानायाहाय बे आइस पेक होबायना लगे लगेनो ओमफ्राय नै खोमायावबो एसे नांदों आंहा जि गिबाय थादों बेखौनो आयु लुन्दुन ओरै लथ'फा बुखादों खेबसेयैनो लगे लगे खर' सादों नामा सादोंना सायाखै साबाय आंनि गन्थं एसे फुगारनि बुंग्रा फुगारनि मामि सोर फट' खेबजानो नोङो मबाइल नुदोंना नोङो दलर थाया नालाय ओंखायनो मबाइल नायनो जाबाय दा बेयावबो दसेल' खारगोन बियो दानो खारनोल'खौल' मिथिखायो नायगोन सिथराबो मा जाखो आइ सना आंनि आमा सोरनाव फन हरनो दाउ बुथारनायनि गाबदों नै दाउआ थैबाय नै दाउआ थैबाय मा आयै सना दाउखौ सोर बुथारखो आबै बुथारबाय बुथारबाय आबैया नों लानोमोन दाउखौ लानोमोननो ना होदो औ बेदर संसै नामा बेदर संसै बेखौ नोंनो गाबोन लाफिनगोन दे गाबोन लाफिनगोन दे नै दाउखौ संनोसै ना आबैया ओंख्रि संसै दे नोंखौ थुगोन नामा मामि नै बिजि थुनो फैदों नानाखौ बिजि थुनोसै सायो नोंना औ नोंना सायो ना नों लोमजादों ना लोमजायाखै जा सर्दि अयो नोंबो थुजानोसै नामा हो दं होनदों ए मामा दा खालाम बिजि हामा बिजि दङ औ बिजि दङ थुजागोन नोङो मामाजों थुजागोनबो लोगोफोर नै बेलासिबो लायबाय ओमफ्रायहाय आङो फिसाला दसे उन्दुनायखाय नैबे जिनिसखौ सुगासिनो नालाय बेखौ सुगासिनो माबा बेसेबा गोबाव जाबाय टाइमखौनो मोना सुनोनो समखौनो मोना आरो न ओमफ्रायहाय बिदिनो मोनसे नङा मोनसे जाबाय थायो गोसोआबो एसे बोरैबा मोनलायलांदों ओमफ्रायहाय माने भिडिअ खालामदोंबाबो सुखुवा मोनथारदों आरो ना गोसोखौनो ओरैबा ओरै मोनसे उनाव सासे एसे बिदिनो बायदिसिना जालागासिनो नालाय ओमफ्राय गोसोआनो एसे बोरैबा मोनगासिनो ओंखायनो भिडिअखौबो आङो बांद्राय लाबोनोबो बानानैहाय दसेखिनि समखौ नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामनाय जाबाय आरो ना ओमफ्रायहाय लाबोथाराबो नोंथांमोना बावलांगोन नालाय आंखौहाय ओमफ्राय दसेखिनि समखौनो आङो शेयार खालामबाय दा नै फिसालाया दा सिरि मोनलायगोन आंबो नै दहायहाय जाखां लोंखां जानाय मावनाय दांनाय बेफोरखौबो आङो एकदम शेयार खालामनोबो जेबो गोसोआनो जायासै आरो ना दसेखिनि गोसो जालायबाय दसेखिनि गोसो जालालाय बेफोरबायदि जालाबाय थागासिनो माने बादोंबो आङो माने जानायफ्राबो बेनि उनाव बे जालागासिनो नालाय मैयासो जेन'बा दाख्लिनिफ्रायनो आइयानो जाग्रोबाय फार्स्टआवनो सिनस्रि सानानै एकदमबारे आइखां बायखां सिखारनो हाया जिरायनो हाया बेफोरबायदि जादोंमोन आरो ना ओमफ्राय साननैसो उनावहाय जोबलांलायबाय आइनाबो बिनि उनावहाय नै आरोबाव मा जाबावोमोनलाय औ नै फिसाला मैयाबो गोलैनानै खर'आनो ओरैबायदि लुनदुन बुबाय बेखौनो ओरैबायदि गोसोआ गाज्रि मोननानै मोनायावबो सानफ्लांबाय थादों माने बिदि जेनेबा माबा जासिगोन नामा बोरैबा मोनबाय थायो आरो ना खर' नांनायनिफ्राय ना ओमफ्राय अबेबा नांबावदों नामा मादों नामा नुस्लाबासैना आंबो नुस्लाबासै एकदम दुगैहैदोंसोमोन नालाय आङो बिदाखौ दसे नायनो थिनदोंमोन आं बिदायाबो मोजाङै नायजोबनो रोङा जाहैबाय अफाय गाखोयो अफाय मायो बांद्राय थाल लाजोबनो रोङा बेबो माने लोगोबो दंमोन नालाय गावनि लोगोजोंसो एसे बेहा बेस्थ'मोन आरोना
आङो बेखायनो नायबाय थानानैनो माने दुगैहैनो बाखादोंमोन आरोना ओमफ्रायहाय खाथियाव थाबाय थाबायानो जायाना बिराद दुस्थ' बेखायनो आङो दसेल' नायथ' होननानै दोनलांदोंमोन आरोना बेयावनो बेबायदि जानानै थाबाय ओमफ्राय आरो बे जालायबाय नै बाबाया बेबायदि आरोबाव बेहाबो उदै सानाय आइखां बायखां जालायबाय दिनै हरावहाय आरो बेबायदिनो नै दहाय फुङावसो आरो बिनानावा खिथाहरलायबाय गावहा लोंनाय दैयावनो माबा मा होनो गुना बायदि मोन्दों आरोना माने गिलाससे लोंखांखाबायनो ओमफ्राय दाना सेकेन्ड ग्लास लोंनायावसो नाहर रोंबायनो बबेयाव थाखो गिलासावनो थानायमोन ना दैयाव थानायमोन बुजिना मोनासै आरोना दैयाबो फ्लाक्सआवसो लाखानायमोन नालाय ओमफ्राय फ्लाक्सआवबो बोरै बेबायदि थाथावगौ साननानै बुजिना मोनाखै आरोना गावबो मानिफ्राय बिदि फैखो गुना बायदि एसे ओरै सि टाइपनि आरोना एसे दब्लायलायनाय बेबायदि ओमफ्राय बेफोरखौनो लानानै माने मा जाबाय थाखो मानो बिदि जाबाय थाखो गाहाबो एसे खेंखें मोनबाय थादों आरोना बिनि ससेफोरखौ लोंफ्लांखो ना माखो बेबायदि साननानैहाय ओमफ्रायहाय जा गोसोआनो माने असान्थि बेफोरबायदिनो सोरनिबा नोजोरसो नांखो ना माखो नोजोर होननायखौबो बिसास खालामनांगौ जायोना ओमफ्राय बेफोरनि थाखायबा मा खालामनांगौ मा मानांगौ जेबो मिथिया जोंनाबो बांद्राय बिदिफोरखौ बिसास खालामलाबाया न'नियाहाय ओमफ्राय मा खालामनो आरोना बिदिनो गोसोआल' एसे असान्थि मोनगासिनो आङो माथो खालामनो ओमफ्राय दसेबाबो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आङो असान्थि आरोना दामानि नै दिवालीनि समावबो एसेबो गोसो जायाखै आङो साजायनो मानो ओरैनोथ' थाखा फैसाबो गैखाया बेबायदि साजायनोबो मानोबो ओमफ्रायहाय जेबो गोसो जायाखै आरोना ओरैनो सावनांगौ मथे दियाल' सावनोसै होननानै साननानै थादों आङो दा बेखिनियानो खालामनाय जासिगोन आंबो बेसेबां माने आंहाबो गोहो गैया खालामनोबो ओमफ्रायहाय माथो खालामनो आरोना मानोथो बिदि साजायब्रंलाबाय थानो ओमफ्राय दरखारबो गैयाना जेबारै सावनायानो जागोन बेबायदिनो मेंनाय मोनदोंहाय गोसोखौनो बोरैबा नै बेखौनो आङो बेसेबांबा गोबावसै चेरि ब्लसम बानायनो नागिरदों आङो बेखौ चेरि ब्लसम बिफां बानायनो नागिरदों ससे जाबाय ओरै दंबावो सेस नै ब्लाउस आरोना बियो एमब्रयदारि सुगासिनो आङो बेखौहाय ओमफ्राय होमबा लोगोफोर बेखिनियावनोसै आङो नेक्स्ट व्लगाव लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय थेंक इउ फर वाचिं